मर्निं सनाफोर माबायाव फैदों नै दुब्लियाव फैदों एसे सानजौबोयो बै फिसाफोरखौ स्कुलाव दोनलांनाय जायोना दिनैनिफ्राय जोंहा माइ स्टार्ट हाबाय आरो माइखौ हाबाय जोंनाथ' बे सावथालफ्रानोसै बिसोरसो मावखायो माबायदि हादों बोराय बुरि नायनो फैबाय आरो दैयानो रानथ्राखैमोन देग्लाय एसे थाबबो हानाय जाबाय आरो बोरायाथ' रेकर्ड लाजानो गिनां खाथियावनो थाखाया थाबायफानो लाजियो होनो औ नै सौहैबायानो ओंखामबो संबोआखै ओंख्रिबो संबोआखै माबानानै दसे नायनानै थांनोसै नायनानै थांबाबो जाबावासो जोंना बे माबा दङना नैबे लबार बिफांफ्राव गेलेग्राफोर दङ माबा हनुमाननि लोगोफोर बिसोरो बावनो थाजोबो आवगायाव हाजोआव थायोमोन दा हाजोनि हाग्राखौ सिफायजोब्बाय नालाय ओरैहाय ओंखारना फैयो आरो दा ओमफ्राय खेथिफोरखौसो नायग्रा जाबाय बिसोरो माखौ जानानै थानो जायो आरो बे माबाफ्रा मोख्रा होनो बोरैबा मोनो आङो बबेथिंनिफ्राय हादों होनबा दिनै लबार हाग्राफोरखौनो नुवाखै गैया फैयाखै होनदों गैयाथ' आरो फैयाखै खाथि दंफैजोबो माथो बिराद गिदिर दंलै दाख्लैहाय मासे नुदां बिराद दंखायो दंफाङाव गाखोनानै थाजोबखायो मानसि गैयाबाथाय जानोसै आरो बाहा बोरो अबेथिं हादों माखोथो खर'निफ्राय हाबोबाय बिराद जारला लोगोफोर मा होनो सावथालफोरखौ रायलायदोंमोन नालाय ओमफ्राय बिबोनांनाव जौ लोंलांलायबायनो आरो जौ लायनानै लोंहोहरलायलायबायनो गावसोर बिनायखाय ओमफ्राय हानोसै होननानै फैबायनो गैया मानसिफ्रा हाफैहांबो गैया दुब्लियावनो गैया आरो बांखानाफ्रा बिबोनांनाव फन हरनानै सोंहरबाय दाना होनबायसनो माइयानो एसे मोनबावनांगौ दं होननानै बुंबायनो ओमफ्राय जों मानसियानो बिराद जौ लोंग्राखा आरो बे जाय हानो नागिरदों ओमफ्राय दस्रानावबो लानाय दंनो आद्रा बेखौ हाहैबाय जाहैदों मोनसे बाहाना खालामनानै थांबाय ओइ बेंगा बैयाव हागासिनो दंथ' बैलाय बैयाव हागासिनो दं बैलाय दैया रानथ्राखै नै माइ हाग्राफ्रा दै गोनांबाथाय बायो दैया रानाखै आयौ साब दैयाव गोलैलांनो नागिरदों बैसिनिया मालाय हाखांजोब्बायदां बे बै सासेनि बारि न'आ बै लबार सिङाव आरो ओमफ्राय ओरैहायबो दुब्लि दं बेवहायना नैबेजों थांनानै हनै बैबो ओमफ्राय साहा बागान नै साहा बागान बेबो न'नि बाहागियानो बेवाइनि फिसालानि बे बिदा फंबायनि फिसाजोब आरो न' गुदिनिफ्रायनो बागान ओरैबो बागान ओरैबो नै जोंनि बेवाइनाबो लबार बागान फारसेनिफ्रायनो माने हाफ्रा ओरैनो गैला आरो जोंनिथिं गासिबो बागान जोबसै नै लामाफोर मानि लामा सेरफोरबाबो नै बिफां लाइफां सारि थानोलाय बिराद मोजां साइलेन्टनो गामिया मेसेङाव रानखावजोबथारो लाल माथि नालाय बोराया अबाव नेनो थिनहरखोमोनथाय आंहा बावनो नेनो थिनदों सानना नेगासिनो दं आइ स्कुटि सायाव दंमोन स्कुटिया गोलैनो नागिरदों अबेहाय नेनो थिनखोमोन बियो अबेथिं बैयाव नेहैदो नोङो होननायखाय नेबाय थाबाय आं दाबो फैया अबेजोंबा दा थमलेट ओंखारलांनानै होनसिगोन बे अबाव नेबाय थाखो होनसिगोनसो खोमा लामाया मोननै मोनथाम दं अबेजों थिनदोंमोन आंबो खोनास्लाबासै मबाइल थुयैनो मबाइल नायबाय थानानै ओमफ्राय दा रायजागुलायसिगोन आरो बे नोंना मबाइलानो
जासिगोन आरो आं न'आवसो थांनानै थांसै नेबाय थाला न'आबो मोनखानोसै खाथियावनो बबेथिं नेनो थिनखोमोनथाय माइ हाग्रा नागिरफैदों नै ओरैहाय माइ हाग्राखौनो मोननो नागिरा खामलाखौनो मोननो नागिरा साथाम मोनबा साबसिन जायो 3 জন পাইলে ভালো হয় खामलाखौ मोननो नागिरा যাম তাহলে হ্যাঁ আবিলি কথা পাতিম হ্যাঁ ফোন করিম রাতে লামে আইহু রাস্তাটো কি জঙ্গল জঙ্গল রে বাবু जा खस्थ' लामायालाय खागोन हो मा जंगलजोंसो लामायानो बारस'ग्रा आरो बिसिनि गोसोखौनो मोजां मोनबासो गिलिर मोनबाय आरो आसा मोनसे खालामनानै थांबाय आसायानो बायबोनाय जाबाय एकदम सानथाम सानब्रैखासै बिदिनो हाथारगोन होनो हाया